Jika bawa saya. Sampai mana bra? Matang baca bra, lalu salah. No battery. Charge. Boria zakadung itu boria zakadung. Boria zakadung itu. Saga 2 tarik ni mosaनाय नै लोगोफोर ना मोजां मोसाब्रा खन'आ मोसानाय नामा खन' हा ना नंगौ स्टार्ट रियानिया बरिया जादों दे रियानिया खिन्थु बरिया जादों दै जाबाय न' ना सार्जोब्बाय खन' मबाइला गुदुं